Hello everyone, good morning to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। नैबे समावहाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव फैफिनबावनाय जादों। तो आङो दिनै एसे बांद्राय उन्दुनाय बायदि जाबाय, एसे लेट जाबाय आरोना सिखारनाया। तो थेवबो आङो नैबे समावहाय आपडेट्सखौ लानानै फैनाय जादों। जोङो मिथिनो मोनखादों HMPV भाइरासखौ लानानै गोबांथार भिडिअसफोर फैनायखौ जोङो नुगासिनो, एबिपि निउस बायदिसिना गोबांथार निउस नुनो मोनगासिनो दङ। थारैनो बेसेबां गिनो गोनां, तो दा बेसो जानानै फैदों सोंलुआहाय। जोङो मिथिनाय बायदिबाथ' बांद्राय बेबायदि एथबां गिनो गोनां गैयाना। बेबायदि उन्दै उन्दै बैसोफोर माने गथ'फोरनावहाय बांसिनै जानायनि चान्स थायो, माने दुरबल ना उइक, जायफोरा बेबायदिनो 50नि सायाव 60-70 बेबायदि एज जानाय ना, बोराय बैसो। तो बिसोरबायदिनियाव बांसिनै एसे नारनायनि माने चान्स थायो आरो नारनो हायो आरोना। जेरैबायदि माने गगा मोननाय गुजुनाय बायदिसिना जायोब्लाबो एसे उइक जायोना। तो नाथाय जोङो बांद्राय बेबायदि गिनो गोनां गैया। तो बेखौहाय एसे मिथिनो मोनदों। आरो नाथाय मा जायो, आरो सरकारा मा फोसावोना बांद्राय जालाङोब्ला, तो लकडाउनफोर फोसावगोन नामा। तो दा जोंबो बिराद गगा मोनगासिनो दङ जि जायगायाव दङ, आरो जों थानाय स्टेटआवहाय दा सफैबाय। आरो निउसाव मिथिनो मोनदों बा निउसनिफ्राय जोङो बेबायदि खोनानो मोनदों ना, जों थानाय स्टेटआवबो बेबायदिनो सफैबाय आरो। नाथाय जोंनि डिस्ट्रिक्टआव नङा, जों थानाय बेबायदि डिस्ट्रिक्टआवहाय नङा आरोना। तो जोंनि स्टेटआव तो बेबायदि सफैबाय जोङो दा जेरावहाय दङ। तो मा बुंबावनो, भाइरासआ बेबायदिनोसै। कर'नाया फैनानै जेरैबायदि अबस्था खालामनानै गालांदोंना मानसिफोरखौहाय, थिग बेबायदिनो आरोबाव फिन बेबायदि कर'नाया फैफिनबावोब्लाथ' मायावथो मोजां जानोना। तो अर्थनितिनिफ्राय लानानै गासैबो ना, तो दुरबल जाजोबो। बेबायदि थासारिया आरो फैबावाबा मोजां। आरो बेबायदि ना बेफार बानिज्य गासिबो बिजनेसफोरानो डाउन जाजोबो। तो लोगोफोर बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। मा जायो समा खिन्थासिगोन। गिनायबो मोनो ना बांद्राय बेबायदि निउसफोराव फैबाय थायोब्ला। आरो जोङोथ' एकदम माने गोजान जायगायाव दङ, दा बिनिफ्राय थांनांगौआबो गारि मथर ट्रेन फ्लाइटफोरा जुदि बन्द' जाजोबोबा ना, लकडाउन जायोबा एसे दिगदार जागोन। तो बिनि थाखायनो एसे सिन्था जादों आरो ना। तो बेबायदिया फैयाबा मोजां। आरो बाहेरायाव थानाय समाव फैयोब्ला बिराद उसुबिदा जायो। गासिबो लकडाउन जाजोबोमोन ना, गासिबो लकडाउन जाजोबोबा बेयावबो थाथावा बेयावबो थाथावा बिराद दिगदार जायो आरो। दा बारायाबा मोजां जागोनखौ सानदों। नाथाय बारायथारोबा आरो मा खालामनो ना, गभर्नमेन्टआ जि डिसिसन लायो, बारायथारोबाथ' आरो गभर्नमेन्टआ डिसिसन लाखागोन। आरो डिसिसन लानायनि उनाव लकडाउन बायदिसिना, आरो जोङो मास्कफोरखौथ' लागायखानांसिगोन ना। तो बेबायदि भाइरासआबो बारायगासिनो दङ लोगोफोर। उपाय गैया। तो बाहेरायावनो दङ दा, आरो थांनो हाया ना, थांनायनि जेबो टारगेट गैया। तो लकडाउन जायोब्लाबो जाथों, आरो बेमारा फैयोबाबो फैथों, माने बाहेरायावनो थागोन, आरो थैयोब्लाबो बाहेरायावनो थैगोन, बेबायदिसो माने नामा। तो लोगोफोर बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। जोङो बांद्राय गिनो गोनां बेबायदि गैयाना। तो बेमारा जायोबाथ' रावबो लाखिनो हाखाया, नङा होमबा। तो जियानो हक लोगोफोर, आङो नेक्स्ट भिडिअ बेबायदिनो आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैनो सेस्था खालामगोन। नैबे समावहाय आङो बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन। तो जोंनि थानाय जों जेरावनाखि दा दङ, तो बे स्टेटआवहायबो दा बेबायदि जोङो पजिटिभ मोननाय निउसफोर मोननो हागासिनो आरो ना। तो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय। आंकड़े दरअसल जारी नहीं कर रहा है। विदेश मंत्रालय ने बयान जारी कर कहा है डरने की बात नहीं, चीनी विदेश मंत्रालय कह रहा है, लेकिन दुनिया को शक है कि चीन फिर से सच्चाई छिपा रहा है। और अब हाल भारत का, कल तक ये कहा जा रहा था कि भारत को खतरा नहीं है, डॉक्टर्स कह रहे थे डरने की जरूरत नहीं है, नहीं आने वाला, परेशान मत होइए। और आज एक ही दिन में एचएमपी वायरस के 4 से ज्यादा केस आ गए। दिल्ली से लेकर महाराष्ट्र, महाकुंभ तक अलर्ट जारी हो गया है। देश में सबसे पहले कर्नाटक से एचएमपी वायरस के 2 केस सामने आए। 8 महीने के बच्चे और 3 महीने के बच्चे में ये वायरस के संक्रमण मिले। दोनों की कोई ट्रेवल हिस्ट्री नहीं, यानी कोई गया नहीं था चीन, भारत में ही मिल गई हिस्ट्री। दोनों बच्चों का बेंगलुरु के अस्पताल में इलाज चल रहा है।
अहमदाबाद में 2 महीने का एक बच्चा इस नए वायरस का शिकार हो गया है। राजस्थान के इस बच्चे की तबीयत बिगड़ी तो अस्पताल में भर्ती कराया गया। सर्दी और तेज बुखार में सुधार नहीं हुआ तो बच्चे को फौरन वेंटिलेटर पर रखा गया। फिर उसकी जांच की गई तो पता चला इसको तो HMP वायरस संक्रमित है। ये बच्चा वेंटिलेटर पर आ गया था। कोलकाता में 5 महीने के बच्चे में भी वायरस के लक्षण मिले। मुंबई से लौटे बच्चे को तेज बुखार, उल्टी, दस्त हो रहे थे। फिलहाल HMP वायरस संक्रमित बच्चे के ऑक्सीजन लगी हुई है।